गिबियाव आं दिनै 25 बैसाग एबा इंराजि बोसोर 2023 मायथाइनि 9 मे बे खालारखालि बिश्वनाथ आन्सलिक ब्रह्म धोरोम आफादा गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि रुंसारि सानखौ दिनै नैबे सनाजुलि प्राइमारिनि लांगोनायाव एबा मन्दिरनि लांगोनायाव दिनै गाजा गोमजायै खुंफुंदों। बेवहाय बे बिश्वनाथ आन्सलिक ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय गागि आफाद, रायजो आफाद, लाइमोन आफाद, प्रसासन गासैबो फैनानै गाजा गोमजायै दिनै बे हाबाफारिखौ खुंफुंलांनायाव आं नुजाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बेबायदिनो दिनै बे गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि रुंसारि सानखौ लोब्बा लानानै बेवहाय जोंनि ओनसोलनि गोबां गोरों गोरा माखासे सुबुंफोरखौ लाबोनानै मेलेमजिबि सुबुंफोरखौ लाबोनानै गुरुदेबनि सोमोन्दै गोबां बाथ्रा सावरायलांबाय, समाजाव गोबां खामानि मावनायनि लामा दिन्थिनानै होलांबाय। आरो बेबायदिनो आंबो दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन प्रसार संसदनि नेहाथारि जानानै आलासि हिसाबै आंखौ हांख्रायना लाबोनाय लेखा आंबो नुजाफैनो मोननानै जोबोद गावखौनो गोजोननाय मोन्दों। आरो बाख्नायनो आं गोसो जायो जे बिश्वनाथ आन्सलिक ब्रह्म धोरोम आफादनि हांख्रायनायाव आं दिनै दान्दिसे गसंफैनानैब्लाबो गुरुदेबा जे बर' हारिनि गेजेराव बै समनि 100 बोसोरसो सिगाङाव जोंनि बर' हारिनि गेजेराव आइजो माहारिफोरनि गेजेराव जेरैबायदि जोंनि साननाय हनाया एसे खेंसालिया नोजोरजों नायोमोन बा उन्दै नोजोरजों जों नायोमोन, बेफोरनि सायाव दिनै गुरुदेबा माबायदि उद्धार खालामबोनानै बर' आइजोफोरखौ सांग्रांथि होफैजेनदोंमोन बिनि थुलुंगागिरि होजेनगिरि महरै आं बाथ्रा सावरायनो खाबु मोनफैदों। आरो बे गासैबो बाथ्राफोरखौ गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि जिउ खौरांनिफ्राय लानानै जों गुवारै सरसा खालामनो हानायखौ आङो बे ओनसोलनि रायजो राजा आइ आफामोनहा सम आरो खस्थ' खालामनानै खोनासंनायखौ आं बयखौबो सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरबाय। आरो बेयो आंनि गोबां गोरोन्थिफोरखौ बयनिफ्रायबो खाथियाव निमाहा बिनानै आं दान्दिसे दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ साबायखर होनानै रायजोफोरनो साबायखर होनानै आं बेखिनियावनो बिदाय लाबोनाय। गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि बिहोमानि सायाव जों बाथ्रा सावरायनोबा दिनै गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि बिहोमाया गोबां बेरखांफैयो। जेरै सोलोंथायाव गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ इंराजि 1921 मायथाइयावनो बर' महासम्मेलननि गिबि जथुम्मानि गेजेरजों जे बर' गामि गामि गुदि फरायसालि गायसननांगौ आरो बेनिफ्राय बे समावनो जोंनि बर'फोरनि गेजेराव आइजो एबा हिन्जावसाफोरखौ सोलोंथाइ लानायाव जेरैबायदि गोसो गैयै खालामदोंमोन बेखौ हेंथा होनानै बै फरायसालिफ्राव हौवासा आरो हिन्जावसाफोरखौ बयखौबो फरायसालियाव मुं थिसनथारनांगौ होननानै बेबायदि जागरन खालामबोजेननाय बिनि बिहोमायाबो गोबां। आरो बेनिफ्राय गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि माव बिहोमाया ओरैबायदि गोबां दंबावो जे बर' माहारिखौ जोङो मोनसे गेरेमसा हारि हिसाबै बुहुमाव गायसनजेनोब्ला बे हारिया जेरै मिथिंगा सिबिग्रा, गोथार आबहावा साखोन सिखोन खालामग्रा, बे हारिया थारैनो सैथोखौ मोजां मोनग्रा हारि हिसाबै 1934 मायथाइयाव लानाय प्रस्ताब जायखौ बर'नि पान्डुलिपि मोनसे सुजुनायनि बाथ्राखौ ब्रैथि महासम्मेलननि गेजेरजों रायखांदोंमोन। बे ब्रैथि महासम्मेलनाव रायखांजानाय माखासे प्रस्ताबफोरखौ बर'नि पान्डुलिपियाव सोसननानै होनाय जादोंमोन जे जोंनो बर' हारिया गावहानो जुनियायै माखासे समाज बेबस्थानि थाखाय गावनि हारि एबा समाजखौ रैखाथिनि थाखाय आयेन बानायनानै दोननांगौ एबा आयेन सुजुनांगौ। दा बे आयेननि बिगोमा हिसाबै बर' हारिया थागोनब्लाबो बिनि सानस्रि हिसाबै गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ बेवहाय बांसिन बिबांखौनो अबदान होबोदोंमोन आरो बिहोमाखौ होबोदोंमोन। बेनिखायनो बे पान्डुलिपिनि गेजेरजोंबो बर' हारिनि सिनायथिया दिनै रोखा रोखा मोनसे गेरेमसा हारि हिसाबै सिनायजाबोदों। आरो बिथांखौ जोङो गोबां बां मोखाङारि होननानैबो गुरुदेब कालिचरण ब्रह्मखौ बुंनो हायो। बिथांनि माव बिहोमाखौ जों दिनै गुसुं समनि गेजेराव बुंफोरनो हानाय नङा। बेखिनि। आइजो माहारिनि सायाव गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ ओरैबायदि बिहोमा होलांदोंदि जेरावनाखि जोंनि आइजो माहारिया सिगां गिबि गिबियाव जोंहा जेबो सांग्रांथि गैयामोन आरो जेबो साब सिखोन गैयामोन, बेबायदिनि सायाव आरो माखासे जों न' इसिङावनो थानानै जों रायजो खुंनांगौ जायोमोन। हिन्जाव माहारिया बायजोआव फालांगि खालामनो हायामोन, बेफार फालांगि खालामनो हायामोन आरो जों बेबायदिनो बायजोआरि खामानि मावनानै जोङो रां रुफा खामायनो हायामोन। बेफोर बिथिंखौ नायनानै गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ बुंदों मा आइजो आफाद दाजेननानै होदोंमोन। 1925 मायथाइयाव बे आइजो आफाद दाजेननानै होदोंमोन। बे आइजो आफाद दानायावनो माखासे जोंनि आइजोफोरनि सायाव ओरैबायदि थांखि दैखांनाय जादोंमोन जे। जे आइजोफोरनि सायाव इनाय अनागार खालामनो मोना आरो आइजोफोरखौ उन्दै बैसोआव हाबा बिलाइ हरनो मोना। बैफोरबायदि माखासे थांखिफोरखौ दैखांना होदोंमोन गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ। बे गुरुदेब कालिचरननि बेफोरबायदि बिहोमाया जोंनि सायाव गोहोम गोलैदों होननानै जों सानो। मानो होनोब्ला बिथांनि बेफोरबायदि थांखिफोरानो दिनैनि एसेबाबो खामानियाव होबोगासिनो दङ, जायनाखि जों दिनैनि मुगायाव नुनो मोनबाय जे आइजो माहारिया बेफार फालांगि खालामनानै बा सि दानानै जोङो न'खर सुंथानो हाबाय, बा बेफार फालांगि बिजनेस मावनानै हाथाय बाजाराव दखान होनानै जोङो न'खर सुंथानो हाबाय, जेरावनाखि जोङो दा बायजोआव ओंखारनानै रांखावरिनि बिथिङाव न'खरखौ गोबां हेफाजाब होनो हाबाय। बेयो जाहैबाय गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि बेफोरबायदि थांखि दैखांनायनि थाखायनो जानो हादों होननानै जों सानो। मानो होनबा जुदि गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ आइजो माहारिखौ जुदि उइभिं खुलिनानै बेफोरबायदि सुबिदाखौ होआमोनब्ला, सि दानो जुदि बेफोरबायदि लामाखौ दिन्थियामोनब्ला जानांगौ आइजो माहारिया दिनैसिमबो गोदोनि बायदि मुगायावनो थागौमोन। बेफोरबायदि लामाखौ हयथ' सोरां लामायाव जों ओंखारफैनो हानाय नङामोन। बेनि सायावनो आं फंनैसो बुंनाय जाबाय। दा आं आइजो हिसाबै गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि बायदिब्ला जे सासे आइजोआ माबायदि जानांगौ बा गुरुदेब कालिचरननि माखासे बिथिंखौ नायनानै जे सासे आइजोआ न'खर बेंनायाव माबायदि जानांगौ, सासे आइजोआ न'खर बेंनो थाखाय गोबां गाव हारसिं गोसोनि गोथार जाग्रोनांगोन आरो सांग्रां जाग्रोनांगोन जे गंसे न'खरा माबायदि जायोब्ला गंसे न'खरा माने गोजोन न'खर दानो हायो, नैबेखौ जों नायग्रोनांगोन। जे गाव मोजां जायोब्लासो जों गावनि फिसाय आरो गावनि न'खरखौ जों मोजां खालामनो हागोन, आरो गाव मोजां जानानै गावनि न'खरखौ मोजां खालामनो हाबासो जों गामिनि मानसिखौ मोजां खालामनो हागोन, बेखौ नायो आङो। आरो लोगोसे जे धोरोमजों थांनानै गुरुदेब कालिचरन ब्रह्म जिथुनाखि दिन्थिलांनाय लामा, बेफोर लामाजों थांनानै आं सानो मा जे समाजनि मानसिफोरनोबो बेबायदि जाहाथे गोथार लामाखौ बयबो लायो आइजोफ्रा, जे साब सिखोन थानाय, जेरावनाखि धोरोमखौ सिबिनाय आरो न'खर बेंनाय बेफोर हाबाफारियाव जेनाखि आइजोफ्राबो सांग्रांथि जायो, बेखौ आं जोङो बिश्वनाथ जिल्ला बिश्वनाथ आन्सलिक दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद हिसाबै दा जोङो दिनै गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि जि 85थि बोसोरसालिया रंसारि सान फालिनाय बे हाबाफारिखौ जोङो हयथ' जों गोबां साननिफ्राय सेस्था लादों जे आफानि जि रंसारि सान बेखौ जोङो आन्सलिक हिसाबै गाजा गोमजायै फालिनो थाखाय आखायाव लादों। आरो दिनै आं बेखौनो गोजोननाय मोनदों जे जोंनि मोनबा प्राइमारि बे मोनबा प्राइमारिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय जे आइ बाबामोनहा फैनानै जोंखौ गोबाङैनो मदद होफैदों। आरो बेखौनो साबायखर बावनांगोन जे जोंनि ब्रह्म भक्तफ्रा दिनैनि समाव जे एनकारेज गोनां गावखौनो सासे धोरोमसुला हिसाबै जोंनि गेजेराव गासिबो गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैबाबो फैदों आरो हेफाजाब खालामफैदों। आरो इयुनावबो आं आसा खालामो जाहाथे गोबां बिदिनो प्रग्राम जागोन, प्रग्रामफोराव जाहाथे जोंनि ब्रह्म भक्त आइ बाबामोनहा फैनानै बाहागो लाफैगोन आरो इयुनाव बिनिख्रुइ साबसिन हामसिन जोङो खुंलांबाय थानो हागोन, बेखौ आं आसा फारिदों। आरो लोगोसे जे गुरुदेब आफानि जि बोसोन, बे बोसोन आरो सान्थौफोरखौ जोङो ब्रह्म धोरोम एबा गुबुन गुबुन धोरोमारिनि गेजेरावबो जोङो फोसावनो हागोन बा बिनि बिहोमाफोरखौ जोङो होलांनो हागोन। अब्ला मोनसे समाव जों मुलुग दरबाराव गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि जि जिउ जारिमिन बेखौ जोङो बयनिबो न'खर न'खर दरखं दरखं जे बेखौ जोङो खोन्थानो हागोन बा बयबो बुजि मोनगोन, आं बेखौ आसा फारियो। आरो आङो बेखिनियाव बेखौनो बुंगोन जे जोंनि लाइमोन आफादनि गासैबो सोद्रोमा बिथांमोनहा फैनानै दिनै गोबां सम गावसोरखौ लोगोसे धोरोमनि मुङाव गावसोरखौ बावसोमदों। आरो गोनां गोनां आलासि जे गाहाय आलासि हेमन्त ब्रह्म बाबायाबो फैनानै जोंनि गेजेराव बेखौनो जोङो फोरमायफैबाय जे गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ आफाया जे ब्रह्म धोरोम हिसाबै ब्रह्म धोरोमारि सुबुंफोरनि गेजेराव जि बिहोमा होलांनाय, बे बिहोमा होलांनायनि बागै बे आलासि बाबायाबो बुंबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि हांख्रायजानाय आलासि जाय बाबामोनखौ जों हांख्रायदोंमोन, बदिराम मोसाहारि बाबा, बासन्ति मोसाहारि बाबा, आइमाबो जे दिनैनि बे गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जे रंसारि सान फालिनाय, बे फालिनायाव गोबां गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि बिहोमानि बागै जों सावरायदों, मोगा मोगि सावरायदों, रायजोफोरजों सावरायदों। आरो आं गोलाव बुंनो सानासै, बेखिनिखौनो बुंनानै आंनि जे फंनैसो बुंथिनाय बेखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।